खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै मोनसे जाथाय खोनादों खोनानाया ओरैहाय सरलपारा बे साइडजों हाग्रायावहाय दंफां लायनो थांदोंमोन नेशनेल पार्कआवहाय जाहारबारि हाग्रायावहाय तो बिसिबां गोथौआव मा जाथाय जादों ना सरलपारानिफ्राय आंनो दिनै फन खालामनानै खोन्थाहरदोंमोन किन्तु लिंहरदोंमोन भिडिअ खालामनो फैदो आदा इदि जाथाय जादों होननानै खोनाबाय दुखुनांथावना तो दिनै दंफांनि थाखाय जों मानो एथराब मानसि गावजाबाय थानो खोनानो मोन्दों जाहारबारि हाग्रा ओनसोलजों बे सरलपारा ओनसोलजों दंफां लायनो थांदोंमोन तो दंफां लायनो थांनायाव हाग्रायावहाय फरेस्टारफोरखौ ग्रोब लोगो मोनबाय नेशनेल पार्कआवहाय तो नेशनेल पार्कआव आंनि खोनानायाव रेन्जार सारनिफ्राय जों सोंनानै लादों जे नेशनेल पार्कआवहाय दंफां लायनाय बा माबा मोनसे खालामनाय ना बेफोरबायदि दंफाङाबो गिदिर दानना लाबोबाय थानाय बेबो मोनसे गिदिर क्राइम बे हिसाबै बावहाय खोनानो मोन्दों डाइरेक्ट शुट खालामनोबो मोनो तो जियानो जाया मानो तो बेसेबां माब्रै मा जाथाया आरो घटनाया खोनानो मोनबावदों जे माखासे खारदों तो बावहाय फरेस्टारफोरनिफ्राय जों खोनानाय बायदिब्ला जाय मानसिया दंफां बोना लाबोबाय थादोंमोन लोगो मोन्दोंमोन नारा नाथा जादोंमोन दंफां बोग्राया सासेल' नङा हारसिंथ' बे हाग्रा गेजेराव माब्लाबाबो लाबोनो हाया बा बोनो हानायनि गोहो क्षमताबो जाया तो ओंखायनो बावहाय बुरजानो थांदोंमोन जानांगौ तो बावहाय नारा नाथा जानायावहाय उपाय गैयैयाव फरेस्टारफोराबो गावनो गोनां जानानै फैदों तो मानसिया थैखो ना थांखो ना माखो दा गामिनि मानसिफ्रा खोनानायावहाय बै जि जायगायाव जाथाय जादों बावहाय डेड बडिखौ लायनो थांबाय होननानै खोनानो मोन्दों तो आं नैबेखौसो बुंगोन जायफ्रा हाग्रा दानग्रा बा हादान दाननायफोर बा दंफां लाइफां दानग्राफोर दिनैहाय आंनि हिसाबाव दंफाङाखौ जोंनि नेक्स्ट जेनेरेशननि थाखाय बा जिथु नेक्स्ट जेनेरेशननि बाथ्रा गैया बावहाय जि जायगायाव नेशनेल पार्क जाबाय बै नेशनेल पार्क जानायनि बा माबा मोनसे बेयावहाय दंफां लाइफांखौ दाननायनि खुनु दरखार गैया तो दिनै दंफांनि अनगायैबो गुबुन गुबुन मावना जानायनि राहा लामायाथ' दङ सोरबाया दिनैहाय बाजार सिबनानै गुबुनफ्रा जानानै दङ आरो दंफांखौ बोनानै जुदि जाथारोब्ला जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रानो दा दंफांखौ बोनानै जानो हायो मानो होननानै बुङोब्ला खारन बै समाव बिसोरो बबे जायगायाव दंफां दं बबे जायगायाव माबे दंफाङा गैया बबेजों मा दं मा गैया मोनथिजोबबोखानाय थांनानै गोसोबायदि दाननानै लाना फैनानै मावना जानो हायो नाथाय जोंनि एनडिएफबिनि जाय सेंग्राफोर बै व्यक्तिफ्राबो दिनै बेटारि गारि सालायनानैब्लाबो जानानै दङ ओंखायनो जों दिनैहाय जायफोर दंफां बेफोरबायदि बोखोमानानै जाग्रा मानोथो आननेसेसारि बेफोरबायदिथो गाव जानो बा मानोथो बिदि बिमा बिफा गावनि बिसि गावनि गथ' बेफोरबायदि खालामलांनो गथ' गथायफोरखौ मानो बेफोरबायदि गोदाव सोराव खालामनो गोदाव सोराव जायो तो ओंखायनो दाथ' मावना जानायनि थाखाय गोबां लामा दं जोंनि बिटिसिआव अन्तत बाक्सा साइडजों बिराद खम जानो हागौ बिजनेस मावना जानाय मानाय नाथायबा चिरां आरो क'क्राझार गोबांनो लाइन दं नों जुदि मोजाङैनो फिथाइ सामथाइखौ जुदि फानोब्ला हानानै जुदि फानोब्ला बावहायबो नोंहा मोजां इनकाम दं आरो गुबुन बिनि अनगायैबो गुबुन बेबसा बा बिजनेस हमोब्ला फिसा एमाउन्टआवनो जुदि बेफोरखौ हमोब्ला मोजां जायो होननानै आं सानो जायफोर दंफां दानग्रा नोंथांमोना हानायमानि गोजानाव थानाया मोजां तो बेफोरबायदि दाथ' दंफां दाननायनि दिन बोथोर बेबो नङा तो मानोथो बे नों दंफां फांसेयाव बेसेबां मोनगोन 6-7 हाजार थाखा मोनगोन हाइस्ट आरो नों हरसे खस्थ' खालामगोन नों 6-7 हाजार थाखाजों खयदिन मोनजागोन नङा होनबा खयदिन थागोन तो बिनि जायगायाव जुदि नोङो थाइसे थाखाल' सानसेयाव मोनगोन होनबाबो नोंनि न'खरा गोजोननाय दङ लिगेल मोजां बिजनेस मावना जानायाव तो गोलाव बाथ्रा बुङाखिसै आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि